लोगोफोर खुलुमहरबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि इउटिउब चेनेलाव खुलुमनाय जासिहरबावबाय लोगोफोर स' दिनै आङो माने आब'मोननि न'आव दंफैयो आरो जोंनि आब' असेनि न'आव माने जोङो ज'नो माने बै बाबामोनाव थारुनगुरियाव बाबामोननि न'आव माने जोंनि आयं जायो आरो आयंनि माने फिसाजोनि दिनै आथिमंगल फैयो नालाय बेनि थाखायनो आथिमंगल जाहैनो थांनो नागिरदों जों माने जोंनि न'निनो खाथिखा आरो न' सेरावनोखा लोगोफोर ओमफ्राय दा आङो आब'मोनाव दंफैयो आब'मोना नायलाय फुला जा मोजां मोजां फिथाइ फाग्लि बायदि मोनखायो आं नायलाय लोगोफोर नै बेखौथ' आं खोन्थाखांबाय ओमफ्राय नेक्स्टआव दङ नै बिबार जा मोजां मोजांखालै बिबारा सयथिबो नायलाय नै बरियाखाना माने आब'आ ना ओरै खेबलाय आंखौ माने आब'आ जोंना बिराद बिबार गायोना नोंथांमोना नुफेराखै दिनैसिम आं ब्लगाव आब'खौ माने आब'नि न'खौ लाबोफेराखै आरो ओमफ्राय नै आब'मोना न'आ बेनो एसे ओरै खोन्थाहरलाय बेनो आब'मोननि न'आ गंसेल' अनलि वान हाउस बिसिनि न'आ ओमफ्रायो आवगोलो दंमोन बैयाव बैखौ फुरानाखौ खोन्थालाय बैयाव दंमोन ओमफ्रायो बेखौ माने सिफायनानै ना दा मालाय बिल्डिं लुगासिनो खम नङा बिसोरबो बिल्डिं लुगासिनो बिल्डिंखौ आं खोन्थानो दे बिल्डिंआ जाहैबाय नै लुखोगासिनो मालाय बिल्डिं मालिकआ नै आब' बियो जोंनि आब' बिल्डिं मालिक ओमफ्राय गुमैया जोंना उन्दुदोंसो हुगलि काम हियार दा आं खोन्थाखांबायना नै बे फुला नै आंनिफ्राय लानानै फैदों लोगोफोर बियो फुलखौ माने आंसो होफैदों आरो ओमफ्राय जा मोजां जाबाय बेना मालाय जोंना उन्दैफोर दंना बिरादनो ओंखायनो फुलखौनो जोथोन लानो हाया जाबाय ओंखायनो आं आब'नो होफैबाय आरो निसानि थाथोंसै होननानै एसे आवाजआ मारैबा मोनदों आङो बिल्डिंआ जाहैबाय बेनो लोगोफोर आब'मोना बिल्डिं गानदो सेन्देला आब'मोननि न' बियो नैबे आवगोल फुराना न'मोन ना ओमफ्राय गैला दा आथिमंगल जाहैनो नागिरदों आगैमोन आथिमंगल जाहैसै आंहा बिल्डिंआ नै जागासिनो 2 ताला बिल्डिं बानायदों आब'मोनहा गुमैया जोंना मास्टार साख्रि मावो आरो माने बेयावनो खालि फुख्रियावनो एमइ स्कुलनि मास्टार मावो टिचार्स एमइ स्कुलनि टिचार्स मावो गुमैया सेस माने टाउन बायदि नालाय बिसिना माने मा होनो सिथ्लायावनो बिसोरो सेस मैगं थाइगं गायनानै लाजोबो ओमफ्राय नै खांख्रिखला दं बियो खांख्रिखलाया फुरा मानहांखाबाय नै मालाय दानिफ्रायनो सोरनाबाथ' मोनजाबायना आगैमोन ओमफ्राय नै न'आवनो दङ न'आवनो गायनानै लाजोबो बिसोरो बनाबो बनखौनो माने मा गेसजोंसो संनाय ना बाबामोननोसो हरलायलायो बना मालाय बिस्रा बाबामोनहा गेसजों सङो होनबा बिस्रा एसे गामिनि नालाय जोंहाबोथ' गामिनिनो बानलु सानलु सेस गायनानै लाजोबो न'आवनो फान्थाव सेस नै फान्थावाबो फिथाइ थायहांबाय गासिबो गायनानै लाजोबो न'आवनो खेथि खालामजोबो मालाय ओइ मा जादों नोंलाय मा फरायखो नों हा खारलांबाय बियो डन बक्सआव हाबो बियो आगैया डन बक्सआव फरायो क'क्राझार डन बक्स स्कुलाव फैदो मा थांसै फैदो थांसै होनबा लोगोफोर ओमफ्राय आथिमंगलाव एसे लोगो हमहैसै दे गोलोमजोब्बाय जोङो ना मा गोलोमजोब्बाय दा बाबाखौ लाबोफायाखैना बिमा फिसा सानैजों खारबोखुमादोंना ना सानैजों थांसै दा आयै मेथाइ जाना मारैबा जाजोब्बाय थांसै लोगोफोर होनबा आथिमंगलाव लोगो हमहैसै थ'दो होनब्लालाय आलाय जायो दे गाखोब्रो
थांनो ओंखारबाय लोगोफोर थांसै दे जाला नै मारैबा जाबाय उन्दैजों उनलाजोंना गाखोनोसै आगो नै फिसाजोआ नै मारैबा जाबाय थांसै लोगोफोर माबाबाय थानो हायाना साथामथार मानसिया मा भिडिअ खेबबाय थानो हाला ओमफ्राय लोगो हमहैसै दे हजोंनो डाइरेक्टनो थ'दो होमब्लालाय जैमालि आंनि बिनानाव जैमालिनि बोरायखौ खोन्थानो दे आं दे र' हाबायाव माबायाव आथिमंगलाव मोनफैबाय दे आं खोन्थानो मुलुगनि मानसिया आसाबो नङाहाय जैमालिया खारखाबाय आसाबो नङाथारा नङा नङा हिर'खा आसाबो नङा सालाखाथिनि आब' दाहाय रायलायना खोन्थागोन ओइ सोना बेबो एसे हारसाम रोङो ना एसे माने फुराखाना তোর বাবা আহা নাই তোমার বাবা আহা নাই আহিছে আহা নাই না ঘরতে আছে না মুত পুতলু ফইদেছ না আর ভাই আয় লোকসাই লাভিও এ ঘুমাই जायो ओमफ्राय मारबा खुरमासो जायो जोंहा नै बियो ना आंहा नै बे आब' नालाय जिबथैनि फिसाजो बियो ओमफ्रायो जिबथैनि फिसाजो बियो आं खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय नैबे गुमै जायो ओमफ्राय आंनि बोरायजों मारबा जाथि ना आं आरो जालाय दा आब' बियो माने बाबानि फंबायनि फिसाजो आब' नानि बिराद बिउटिफुल बिबो माबा बाबानि बिनानावनि फिसाजो बे जैमालिनि फिसाय आंनि बिबोनां आंनि बिनानावनि माने बाबानि फंबायनि बिजामादै लाबोनानै नोंसो जोंनो फैसा खिन्थु फरायना फैसा हरा सिनायखायो आब' I love you आंनि मा गामिमोनलाय सोना हा मा गामिमोनलाय मा गामिमोन होनदों हा भिलेजआ नोंसिना मा भिलेज गामिखौ बुजिया सोना मामि फैयाखै लोगोसे मामि फैदों मामि फैदों दा I love you आंनि बुबा मा गामि सोना मा गामि मोनलाय नोंसिना हा दावरि गामनाय ना बेनो सिनायबाय बारा गोबाव जायाखै हाबा जानाया बारा गोबाव जायाखै मालाबा फैनानै मेकआप खालामजाखै दावराय गाबनायनि आं रानि खाथान ना आगै रानि खाथानिया रानि खाथानि रुनि खाथा नाङा बे मादै आंनि जैमालि बिमा बियो मादै जोंनि हाबा जादों हाबा जादों बाबानि माबा फंबायनि हिनजाव दादि बुब्रुनि मादै बियो बानायासै मोनासैदां बिसोरा नेराखैमोन नैबेयावसो सोना सामथाइबारिना गैया बाबरानि खाथानि मारबा सना जालायलायो जुमाय जायो होनदों खालामदे आगै दे नायदे नै बिहाबो सनाया जोंनि बिदानि बे दा हिनजाव गोदाननि बिदानि फिसाजो बियो सिख्ला देरथारबायना सनाना मा क्लास फरायखो नों
क्लास 2 इंग्लिश मिडियाम क'क्राझाराव ना टाउनाव दा मा स्कुलाव फरायो हा इजिलियान मा आं खोनाफेराखै सना इजिलियानल'सो आं खोनालायलासो आयै आनै बाबानि बिनानाव नै आनै सना बियो बाबानि बिनानाव सालाकाथिनि आनै जोंनि थांसै आनै दे खुलुमनां एसे रानैनि बायदि जायोबोल' जाथों संसारखौ नागारगासिनो आनै संसारा जानो रोङोबा जानो रोङाबा ना गाज्रिना बेनोथ' जाहैबाय ओंखायनो नाजानायनि गेजेरजोंसो सिजोम जानांगौ ना नाजानायनि गेजेरजों दे बैसाग गोदाननि बेबो आदा जोंनि बिदा जायो ओमफ्राय आंनि इउटुबखौ नायना नाया साबसक्राइबबो खालामना होआखै दाबो इउटुब ना फेसबुक नायो नोङो फुलटाइम नुगासिनो ओमफ्राय नों फुलआनो हराखै नायब्रा दा जिर' दं मोनाव नोंखौ लाबोगासिनो जिर' सारियावनो दासो खेबनो मोन्दों सारला सारलानो थलांबाय आंबो खालायबाम जानानै बलानगुरिनि बिसोरो बेसेबां गोजाननिफ्राय फैदों बिसोरनाफोर बिनि थाखाय धन्यबाद आंहाबो रानि खाथानिफ्राय फैदों बिनि थाखाय धन्यबाद गावखौनो गाव माबानानै लाबायलै आयं फुराना बेवाया ओइ बेवाय मा इयो खुलिनो होनदों नै बे आंनि बिदा बियो नायलाय बिरबल फानदे न' गोदान लुगासिनो आदा थुफ्रा आदा असे बे बेवाय आंनि बेवायसोना जानाय नङालै बियो माहाजोन जाथारबायलै बिसोरो आंहाल' गरिबथार नै बे आइजोनि एसे हेल' होनलाय हेल' खेबदेसि जोंखौबो जों जौगाया आरो नङालै राजि कन्ट्राक्टर बियो आंनि बेवाया आबजुरिखौ दानो मोनबाय थांसै ओमफ्राय नोंसोरो गोबावथारसैलै लोगो मोनैया जाम्बिनि सानै थाथोंना नोंहा मा इउटुबाव मा हाबनो गिनांगौ माखौ लाजिनांगौ आंनि बिनानाव सना बियो है नङालै मा फंबाय जानो बिनानावसो फैबाय नै फट' खेबलायलायदों जैमालि फुंबायना जैमालिया ओमफ्राय बेखौल' अनबाय आंखौ अनला आरो बिब' बिनानाव लोगो मोनजोब्बाय सोरबा बलानगुरिनि सोरबा क'क्राझारनि सोरबा बलानगुरि खाथिनि सोरबा रानिखाथानि ना ज' लोगो मोनजोबखाबाय आंनि बिब' जायो बियो बैहा जैमालि आंनि बिनानाव बिहा पुर्निमा नायलाय गावदांदां जेरै पुर्निमा एरै पुर्निमा आंनिफ्राय फुरसिन गुफुरथार पुर्निमा जेरै पुर्निमा एरै नङा माथो ओइ निला आरो नाहरदो एसे सना बिसोर सानैजों बोरो बेजों बिब' बिनानाव लोगोफोर बाबानि फंबायनि फिसा गोजा बिसोरो गासिबो बिदा फंबायनि फिसा गोजा न'आनो खाथि गोजा बैसागुनि लाबाय बोरायनो हैनोसैनो मालाय माने राइस बियार होनो ना बेखौ राइस बियार है बेवाइखौ लाबोफायाखै आं गैया जों बिमा फिसासो फैदों ओइ फिसा आरो फैदों देवानि जानांगौ जेबो नङा थांगोन ना थाङा गर गैयासो आं दिनै नै फिसाजोआ आंना
होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे सनाफोर दे ओमफ्राय दोनथ'लायनोसै बिब' बिनानाव लोगो मोनलायलायनायनि बिराद खुसि नै आयै हाबा जाजोबनानै टटेलि माने लोगो हमलायलायनायानो बन्द' ओमफ्राय बेफोरबायदि हाबा खेराइ नङाबा लोगो हमलायलायनायानो माबाखा आरो हाबा खेराइबासो लोगो मोनलायलायखायोना ओंखायनो आं खारबो खाथारदों फिसायखौ गारनानै ओमफ्रायो फिसाया आंना हासबेन्डआ सोलाबानो अबावबा थांनांगौनो ओंखायनो बिसोरा बिराद फैबा मोजां मोनखाथारगौमोन बेखौथ' बिराद मोजां मोनखायो जोंनाव आवगोलो सिख्लायाव थांबाय थानाय नालाय होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन सनाफोर दोनथ'लायनोसै दे बाय बाय होनजोबदो बाय बाय लाभ इउ अल हा दा मोनानि गुड नाइट सनाफोर नैबे सासे दंबावो लास्ट ओमफ्राय बिनिफ्राय दोनसै ब्लगा दिनैना बिनानाव बियो बाबानि फंबाय दुइसिनि फिसाजो बिनानाव जा बुरजा खामानि जोंना आरो दंबावसो खोन्थाजोबनो हाया देखायखांखाबाय दहाय दोनथ'लायसै दे होनबा दे सनाफोर दे बाय बाय